लोगोफोर जोङो बेलासिनि बेरायनो फैदों आरोना मोना बारहावा जानो फैदों आरो नै थारबो गंसे थांलायलांबाय बबेनिफ्राय फैखो मिथिला आरोना जोंनि गामिजों हाबबोबाय ओरैजाय बे नोलोबारिनि फुख्रि जाहैबाय थ' लोगोफोर नै नोंथांमोना बेखौ 18 किल'मिटार नुदों नामा नुखो नायदो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ अ नै बिथाङा जोंना बेटारि गारि सालायलांगासिनो पलिटेकनिक कलेजआ नै जोंना बे जाबाय खिजुरि दंफांमोन आरोना बाहागिमोन दा जों ओरै सानजा फारसे बेरायनो थांसिगोन आरो ओरैजाय नायलांबाय थादो बाहागिमोन मा जाखो गारिया साना हो मानसि जालायगोन लोगोफोर नै लामाफोराबो हाखर हाला जाजोबथारबाय दैफोरानो थालाबायो अखा एसे हाबानो मोनाथारनोसै खोमसि जाहांबायानो आवदार बिबारफोराबो गैला सिरि गलांजोबसै बोथोराबो थांबाय नालाय গুৱাহাটীৰ চাই আমাৰ ইয়াতে ভাল না আমাৰ বানপানী নহয় কিবা নহয় বলাও নাই ইমান এই বলা বলাকে আছে কি বলা যাতারে ওতে ভালো যা পাতিনা তাহে বসে না লাগে লিয়া না তুই এই তুই খানকে পায় বলে লাকি কাটা তো थ' नै लोगोफोर नोलोबारिनि लामाया ओरैजाय हाबलांनाय दुब्लि बारिसो मोनहैयो जों थांथारबा जेबो गामिबो मोनहैया बेजों गिदिंनो थांनो हानाय जानांगौमोन होमबानासो थांबाय थानाय जागौ जोंनावथ' थांनायानो जाखाया ओइ लामाजों बा इमान बोसोर जालाङो थेवब्लाबो थांनाय जाया माबाफोर खामानिफोर थाबा खामानिफोर बिदि थाखायानो ओजोंहाय एखेबारे जाखायानो ओइ लोगोफोर दाउखौ गाबलायलांबाय बैसागु बायनायनिथ' आरो ओइ ओरैजाय गय बागान बानायहांदों मालाय ओइ बेहाय इन्दि दंमोन आरो बारा गैद्रायला नै एसे अखा हानायावनो दैफोर थाला जोब्बाय नै लोगोफोर आरो खोथिया थिलिफोरा दैजों लोमसावलाजोबना दंथारो फोगोना फोआखैमोनथाय दैयानो अभारद्राय जाना दं दब्लायथाम बानायदों आरो ना फिसा आरो नै बिथिंजायबो फोदोंमोन आरो ना खोथिया लोगोफोर नाथाय दैयानो लोमसावलाजोबनानै बिदि हालोद जाबाय आरो ना बै गेजेरावबो थालायलांबाय दैया बोसोरै फोबाय थायो आरो ना बेवहाय खोथिया नाथाय एबार बोथोरजों बारा मिलायस्लाबासै बेनिखायनो अखा मोननानै बिदि जालांजोब्बाय आरो ना दा जों सानजा फारसे दावखोगासिनो आरो नै लोगोफोर जोंना दाखालि जेसिबि एबा खख्लिं मा होनो LMT ना LMG होनो गोदोदोंमोन बेहाय बिदि हाखर जाना थाबाय आरो बे लामाखौबो जावख्लाजोबनाय जादोंमोन आरो बेफोरखौ नै बेवहायनो नांथादोंमोन आरो बेवहाय ओमफ्राय बिदि जाना दं आरो लामाया एसे खुस्लां जाना दं जोंना अबस्थाया बेसे गाज्रि जाबाय गुसु बार फैदों आरो बेरायनो आराम जायो मोना नै दलंफोरानो गब्र'लाजोबनोसै जिं जिङाव
माबाजों दैमाया बोहैगासिनो खेंख्रा खेंख्रि ओरैसो दैमायानो आरो नै जोंना बिजों ओरैजाय स्लुइस गेट दं आरो माथो हाब्रुसो दंलै दैमानि खर'खौनो आं मिथिया माबा औ जियागुरिनो बोरैबा ओरै थांनानै ओरै फायख'नानै आरो ओरै दावखोमाया ओरै आरो दावखोनाय खेंख्रा खेंख्रि दैमायानो खांख्राइ बान्दोआ बैजों दङ आरो ना लोगोफोर गोदो माने बिराद खांख्राइ मोनोमोननो दा खांख्राइया एसे खम जाबाय आरो मोनबांला जानायफोराबो अफार जाबाय नालाय फिसाबो जास्लाबनो मोना बै आरो मा होनोमोन थाराय ना मा होनो मोसौ थुखैग्रा दंसोगारो आरो बेवहाय एखेबारे बैग्रि बिराद दंमोनलै एकदम जिं जिं दंजोबथारोमोन ना सेस दानफायजोब्बाय साला नै लोगोफोर लामाफोरानो जाथारला मालाय नै दुब्लिफोरावबो एवजोब्बायानो दाखालि नै आवजार बिफाङाव सोरबा फट' होदोंमोन आरो आं नुदोंमोन फेसबुकआव सोरबा होदोंमोन आरो पस्ट सिख्ला मानसि बबे गामिनिथाय मिथिला आरो नै बेवहायनो होदोंमोन बे भिडिअखौ नायदोंबा एसे रिप्लाय हरबानो जाबाय आरो सोरमोन बबे गामिनि खोन्थाहरबानो जागोन दा बिराद थार नामा मानसि गैया नामा दानिया गैला बिबारानो गैला मा लायो कालियामोन दं नामा बेयाव ना गैया जुम बानायना हरनोबा मानसिफोरखौ सिनाया माथो दिसेलार हरनांगौमोन नै लोगोफोर जोंना दुब्लिया बेनो आरोना फोथारा बै आरो बोरै गोजौमोन दा समान जाहांबाय बेबो मानसि सावग्रामोन इयो गोदो दा बिदि सावबांलाबो नै लोगोफोर बेवहाय खोथिया फोनाय नुफैलायबाय आरो दलासे एबा मा मथा मथि मा होनो दब्लायसेयानो एसे आद्रा जाना दं आद्रायावबो मा खालामो मिथिला अखा हानानै बोरैबा जाजोबना दं खोथियाफोरानो बै आरो ट्रेक्टर फिसा मोनसे हेन्ड ट्रेक्टर दं आरो गालांदों एवनानै आधा एवफ्रामना जोंना कालिया दासमोन दं आरो बैहाय जिरायनानै नाहरगासिनो कालिया दासआ एसे कान गरम जादों आरो कालिया साननैसोआ लोगोफोरजों एसे एरा थादों माबा मोनबायनो मायबा मा होनोथाय आंबो मिथिलायलाङा दा मानसिया खोन्थायाखै गाव एरा थाग्रा जादों ओरै फैनानै आरो ओरै दावखोबावनाय दैमायानो फाग्लासो एखेबारे देन्जारसो नै लोगोफोर जोंना सेंग्राफोरा जोंनि जे सिगां मोनफैना दं आरो बे जाबाय कालिया दास एसे एरा थाग्रा जादों लोगोफोरनिफ्राय गान गरम नांना खालै जागाया मोजांथार आरोना नै बेरायनो फैग्राफोरा लोगोफोरा जोंना काले कान गरमा माबोरै जाखो कान गरमा लाबनोसै लाबोनांगौ थाब दे मोनसे खोथाखौ बुंलाय माला लाबोगोन नों होनलाय देलाय मथा मथि 2030 जाथ'आखै 2030 ले 2030 जाम मसला बेनिफ्राय थाब लाबाबा नों थैगलाय लांबा बोरै जागोन 30 राइट खाब्रा नोंबा 30 बोसोरसिम जोरगोन ना जोरा बेनिखायनो हानायमानि थाब लाबनो जुजिगोना जुजिया बायदि नोङो आङो 30 डाइरेक्ट हाबा आरो सिख्लाया नोंखौ नेबाय थायाबा नों मा जागोन मोनबाय बायाबा
गोदान लाबोनो आरोलै फाग्ला बिदिबा बोरै जागोन बिदि जाबाय गोसोलाय सोरबा माबा गांसो गोरलै नागिरगोन फाग्ला बिदिसो जायो नामा गोरलै नागिरबाय थाबा जागोन बिदि गांसो गोरलै एबार 12 बोसोरनिखौसो लाबोगोन आं नै खोनाबायना लोगोफोर 12 बोसोरनिखौसो लाबोनोसै गावहा 30 बोसोर जाहां जाबायानो मथा मथि दा आरो गांसो गोरलै नागिरबावनो नागिरो बापरे बा